खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेशनल बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। जुदि नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङबा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो पिअ पास जानाय बिथांमोननि थाखायबो दङ आरो जायफोर बिथांमोना डिग्री पास जानानै दङ एबा ग्रेजुवेट पास जानानै दङ बिथांमोननि थाखायबो बे साख्रिया फैदों। दा नोंथांमोना बेनिखायनो जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा एबा नोंथांमोननि फरायनाया बे मेट्रिक पास पिअ पास एबा ग्रेजुवेट दङबा नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो। लोगोफोर आरो बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ आं गिबियावनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बयबो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो जाहाथे साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हायो। दा लोगोफोर जोंहा फार्स्ट साख्रिनि नामानो जाहैबाय ट्रेड्समेन मेट बिनि थाखाय फैदों। दा बिनि थाखाय बे केटेगरि वाइस होनाय दं जेरै आनरिजार्भ अबिसि एससि एसटि इडब्लिउएस बेखौ नोंथांमोना बयबो नायो। नाथायबा लोगोफोर आं बुंखायो नैबे 134 बे आनरिजार्भनि थाखाय एससिनि थाखाय 49टा दङ एसटिनि थाखाय 25टा दङ। बे गासिबो केटेगरिनि स्टुडेन्टफोरनि थाखायनो माने केन्डिडेटफोरनि थाखायनो बे साख्रिनि भेकेन्सिया दंखायो लोगोफोर नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया। दा बिनिफ्राय सेलारिया बे दङ 18,000निफ्राय जागायगोन ना ओमफ्राय 59,900सिम जाहैगोन ना। फरायनाया मात्र क्लास 10ल' जानांगौ माने नोंथांमोना मेट्रिक पासल' जानाय जानांगौ। बिनिफ्राय दङ सेकेन्ड नाम्बाराव JOA बे साख्रिनि थाखाय फैदों। दा बिनिफ्राय बे गासिबो भेकेन्सिया दंजोबनाय गासिबो केटेगरिनि मानसिफोरनि थाखायनो बे साख्रिया दङ बेखौ नोंथांमोना गासिबो केटेगरिनियानो एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय बेहाय दङ सेलारिया दङ बेहाय 19,900निफ्राय जागायनानै 63,200सिम जाहैगोन सेलारिया। बिनिफ्राय बेहाय फरायनाया नांगौ क्लास 12ल' मात्र नोंथांमोना पिअल' पास जानाय जानांगौनो। दा बिनिफ्राय दङ थार्ड नाम्बाराव मेटेरियेल मेनेजमेन्ट जायखौ जोङो सर्ट फर्माव MA होननानैबो बुङो। दा बिनिफ्राय बेहाय माखासे साख्रिनि भेकेन्सिखौ केटेगरि वाइसआव राननाय दङ बेखौबो नोंथांमोना नाय गासिबो केटेगरियावनो बे साख्रि दङ नोंथांमोना बेखौ चेक खालामनो नायो बयबो। दा बिनिफ्राय नोंथांमोना सेलारिखौ बे साख्रिनि थाखाय मोनगोन ना 29,200निफ्राय सेलारिया जागायगोन। बिनिफ्राय 92,300सिम नोंथांमोननि सेलारिया बारायगोन। अब्लाथ' साननानै नायदो नोंथांमोना सेलारिया जोंहा मोजाङानो होनानै दं बेहाय। दा बे साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट जानांगौनो जायखिजाया डिसिप्लिन माने नोंथाङा साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानाय जानांगौ मार्कनि बे खोथा होआखै। आरो जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लादों मेटेरियेल मेनेजमेन्टआव अब्लाबो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना बे अर्स आरो लोगोफोर जुदि नोंथांमोना डिप्ल'मा लादों मेटेरियेल मेनेजमेन्टआव अब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना ओरैनो ग्रेजुवेटल' पास जानानै दङबाबो एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय दङ नेक्स्ट साख्रिनि नामा MTSखौनो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ जोंहा माल्टिटास्किं स्टाफ होनो बे फुल फर्मखौ। दा बिनि थाखायबो जोंहा गासिबो केटेगरिनि मानसिफोरनि थाखायनो बे साख्रिनि भेकेन्सिया दंखायो। दा नोंथांमोना बेखौबो नायो बयबो। दा बिनिफ्राय बे साख्रिनि थाखाय सेलारिया दङ जोंहा 18,000निफ्राय जागायगोन बिनिफ्राय 59,900सिम बे सेलारिया बारायगोन। दा बिनि थाखाय फरायनाया मात्र नोंथांमोना मेट्रिकल' पास जानांगौनो 10th क्लास पास जानांगौनो। बिनिफ्राय दङ नेक्स्ट साख्रिनि नामा फायारमेन बिनि थाखाय फैदों। दा बिनि थाखायबो गासिबो केटेगरिनि मानसिफोरनि थाखायनो साख्रिनि भेकेन्सिया दङ। दा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय सेलारिखौ मोननो हागोन ना 19,900निफ्राय नोंथांमोननि सेलारिया जागायगोन नालाय बिनिफ्राय 63,900सिम जाहैगोन ना नोंथांमोननि सेलारिया। फरायनायाबो बे सेम टु सेमानो मात्र नोंथांमोना मेट्रिकल' पास जानांगौ माने क्लास 10खौल' नोंथांमोना पास जानाय जाथारनांगौ। बिनिफ्राय दङ नेक्स्ट साख्रिया नैबे एसे साख्रिनि नामानै ट्रेड्समेन मेट बेहाय माखासे होमबाबो ABOW बे बेलेग केटेगरिनि साख्रि लोगोफोर। दा बे साख्रिनि थाखायबो बे ट्रेड्समेन मेट साख्रिनि थाखायबो नोंथांमोननिया बे केटेगरि वाइस राननाय दङ। नोंथांमोना गासिबो केटेगरिनि केन्डिडेटफ्रा जेनेबा SC ST नायबानो जाबाय गासिबो केटेगरियावनो साख्रिनि पस्टआ दङ। दा बिनिफ्राय नोंथांमोननि सेलारिया बे साख्रिनि थाखाय जागायगोन ना 18,000निफ्राय बिनिफ्राय 52,900सिम जाहैगोन बे सेलारिया। फरायनाया मात्र क्लास 10ल' नांगौ माने नोंथांमोना मेट्रिकल' पास जानाय जानांगौ। बे जाबाय जोंहा माखासे साख्रि नामफोरा गासिबो आं नोंथांमोननो साख्रि नामखौथ' खोन्थाजोब्बाय। दा जोंहा बैसोआसो बेसेबां जागोन बे बैसोआ बेसेबां जानांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि केटेगरि वाइस खोन्थानोसै। नैबे आरो लोगोसे बे केटेगरि वाइस दहाय खोन्थानो बायदि नैबे खेनसे होबावदों नोंथांमोना बेखौ नायबावनो हागोन लोगोफोरा। नैबे MTS दहायथ' सर्ट फर्मल'सो होदोंमोन नालाय बे पार्ट 2आव बे फुल फर्मखौ होनाय दङ जाहाथे नोंथांमोना बेखौबो नायो फरायनानै। दा बिनिफ्राय जोंहा बैसोआ बेसेबां जानांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा लोगोफोर SC ST केटेगरिनि केन्डिडेटफ्रा 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन हिन्जावसायानो जाया मानो हौवासायानो जाया मानो। आनरिजार्भ बिथांमोननि थाखायबो सेम टु सेमानो 18 बोसोरनिफ्रायनो गासिबो बैसोआ जागायगोन। बिनिफ्राय बिथांमोना एसे खम 25 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भआ। ओमफ्राय OBCआ 28 बोसोरसिमा एप्लाइ खालामनो हागोन। EWS जायखौ जोङो इक'नमिकेलि उइकार सेक्सन होनो बिथांमोना 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन। बे जाबाय जोंहा गासिबो लोगोफोर माबाया बैसोनि
खोथाया दा जोंहा लोगोफोर दा सेलेक्सन प्रसेसआसो माबोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि नैबे फायारमेननि थाखाय माखासे गोजौआ बेसेबां जानांगोन माने नोंनि गोजौ देहाया माबायदि जानांगोन बेखौ बेहाय होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड रिक्रुटमेन्ट्सखौ नोंथांमोना गावबागाव नायबानो जाबाय बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय साख्रिखौ एप्लाइ खालामनायनि सिगां बिनिफ्राय गोजौफ्रा बेसेबां बेखौ नोंथांमोना नायग्रोनांगोन नालाय बिनिफ्राय जोंहा बेहाय फिजिकेल इन्डुरेन्स टेस्ट लानाय जागोन ना जायखौ जोङो स्किल टेस्ट बुङो दा स्किल टेस्टखौ बबेनि थाखाय लानाय जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि मेटेरियेल एसिस्टेन्ट बिनि थाखाय लानाय जानाय नङा जोंहा JOA बिनि थाखाय स्किल टेस्ट लागोननो 35 मिनिटनि टाइपिं स्पिड इंलिसखौ नोंथांमोना कम्पिउटाराव लिरनाय माने माबा होगोन आरो बिथांमोना नोंखौ टेस्ट खालामनायगोन जुदि नोंथाङा बेहाय होनाय बायदियै लिरनो हायोबा स्पिडै नोंथांमोना लिरनो हायोबा अब्लासो नोंथांमोना बे केटेगरिनि थाखाय सेलेक्ट जागोन बे साख्रिनि थाखाय फायारमेननि थाखाय माबायदि दङ बेखौ नायनो हागोन रानिं खारनोबो हानांगोन नोंथांमोना बेखौ बेहाय होनाय दङ बेखौ नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय बेथ' गावनि पार्सनेलनि सायावसो जाबाय नालाय गावबागावनि सायावसो MTSनिया माल्टिटास्किं स्टाफनियाव बेहाय जेबो इन्डुरेन्स टेस्ट लानाय जानाय नङानो बेयाव बेहाय होनाय दङ जाय जायनिखौ लागोन बेखौल' बेहाय होनाय दङ लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेसेबां खारनांगोन मानांगोन बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय इन्डुरेन्स टेस्टआव दा बिनिफ्राय फिमेलफोरनि थाखाय बेहाय टाइमिंबो होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय हिन्जावसा मानसिफोरा बेसेबां टाइम होदों खारनो मानो बेफोरखौ बेहाय माने फिजिकेल इन्डुरेन्स टेस्ट दं नालाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो डिसेबिलिटि स्टुडेन्टफ्राबो बेहाय नायबानो जाबाय दा आङो माखासे इम्परटेन्सखौल' नोंथांमोननो खोन्थानि रिटेन टेस्टआव मा साबजेक्ट दङ जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिसनिं दङ 25टा कुइसन थागोन 25टा मार्क्स थागोन गासै नोंथांमोना समखौ 2 hours 30 मिनिट मोनगोन ओमफ्राय बे दङ साबजेक्टआ न्यूमेरिकल एप्टिट्युड जेनेरेल इंलिश जेनेरेल एवारनेस 50-50नि कुइसन थागोन आरो मार्कआबो 50-50 खैथा कुइसन बेसेबांनो माने मार्कआबो दा बिनिफ्राय बिथिङाव होनाय दंजोबोनो रिटेन टेस्टआनो ग्रेजुवेट स्टेन्डार्डनि जागोन जोंहा बे मेटेरियेल मेनेजमेन्टना ग्रेजुवेट स्टेन्डार्ड जागोन जौयाना बे क्लास 12निया जागोन ओमफ्राय MTS फायारमेन ट्रेड्समेन बिथांमोननिया क्लास 10नि स्टेन्डार्डआ जागोन नोंथांमोना जेरै क्लास 10आव माखौ फरायनो मोननायमोन बेनो फैगोन ओमफ्राय नैबे JOA ना बेनाबो क्लास 12आव नोंथांमोना माखौ फरायनो मोननायमोन बेनि गासिबो कुइसनानो फैगोन आरो लेखानियानो माने नोंथांमोना कुइसना फैगोन आरो बेखौ बे होनाय दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बार्थ सार्टिफिकेट होनो नांगोन बेखौथ' नोंथांमोना नैबे SC ST बेखौथ' होखानांगोनखा नोंथांमोना मेडिकेल सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ होनो नांगोन फिजिकेल फिटनेस बेखौथ' नोंथांमोना माबायावसो हस्पिटालावसो थांनानै लायनांगोन नोंथांमोना मेडिकेल सार्टिफिकेटखौ बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौथ' होनखाबाय आं नोंथांमोना ओमफ्राय नोंनि गासिबो मार्कशिट मेट्रिकनि जुदि नोङो मेट्रिकनिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा मेट्रिकनि मार्कशिट एडमिट कार्ड गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना हरनो नांगोन मेट्रिकनिखौ जेरेक्स खालामनानै बे जाबाय जोंहा गासिबो प्रसेसा दा बिनिफ्राय बहा नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ साबमिट खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोना दायो खोन्थानि नोंथांमोना लोगोफोर बेखौ गाहायाव फैथारोबा नोंथांमोना नुनो मोनगोन एप्लिकेसन फर्मा नैबे गाहायथाराव दङ लोगोफोर बेनो जाबाय लोगोफोर जोंहा एप्लिकेसन फर्मा बे एप्लिकेसन फर्म दा नोंथांमोना बेहाय लिरनाय दंखायो नै एड्रेसाबो होनाय दंखायो नैबे एड्रेसा होखानाय दंखायोआनो बे फर्माव दा नोंथांमोना बेखौ माथ्र फिलआपल' खालामनांगौ फिलआप खालामनानै नोंथांमोना बे एड्रेसाव हरबानो जाबाय पस्ट खालामनायखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ नोंथांमोना गावबागाव पस्ट अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ साबमिट खालामहैनांगोन आरो दा बेबायदिनो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेखौ गासिबो नोंथांमोना फिलआप खालामजोबदो प्रिन्ट आउट खालामग्रोदो गिबियावनो आं बेनि लिंकखौ लोगोफोर बे एप्लाइनि लिंकखौ आरो बे एप्लिकेसन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना नुनो मोनगोन क्लिक हियार होननाय बेहाय नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजाङै नायो नोंथांमोना नायनायनि सिगांसो उनावसो एप्लाइ खालामनांगोन नालाय नङाबा उनाव उल्थां फाल्थां जानो हागौ नालाय दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामदो बेबायदिनो आरो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना बयबो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों